गोसोथोनाय हिनजावखौ लामा ससेयावसो लोगो मोनो, नंगौना नङा? लामा ससेयाव लोगो मोननाय सिख्लानि थाखाय जों बिमा बिफाखौ दुखु होनाङा, मोननायनि थाखाय जौ फाग्ला जानो नाङा। जोङो मा खालामनांगौ? जोङो बिनि सिगाङाव जों मोजां मानसि जानासो देखायनांगौ। जोङो मा खालामनांगौ? फस्थाय होनांगौ। दा जौस्राङाव फैगोन नोंसोरनि बाजै डक्टर लक्ष्मि बसुमतारी। जय फुजारिनि, जय फुजारिनि, जय गोथारजुलिनि, जय बोरारिनि, जय जय गोथारजुलिनि। खुलुमबाय बयनिसिमबो। गिबि गिबियावनो दिनै जोंनि गोथार जुलि दिनै पार्टियाव दाब दाब जायगानिफ्राय नुजाथिफैनाय आंनि फंबाय बिनानाव बा आइ आफामोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरबाय। आङो जोबोरैनो गोजोननाय मोनदों बा जोंनि गोथार जुलियाव बयबो लोब लोब फैनानै जोंखौनो आशिर्बाद होनो थाखाय फैदों। आं बेखौनो जोबोद गोजोननाय मोनदों आरो बेनि दुखुबो मोनदों, मानो होनबा गोबां ससियेल मिडियाआव गोबां माखासे बाथ्रा जोंफोरखौ सावरायदों, जेनेबा गोबां बाथ्रा बुंदों, जेनेबा जोङो जुलिखौनो जास्लाबनो मोनाखै, बेयाव गोबां बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों। आरो मानो होनबा जोङो मानसिसोथ', मानसिनि जिउआव जोङो गोबां जाथाय जायो। जोङो माने जोङो रावबो बुंनो हायादि आंनि जिउआव जोङो खैफोद जाया बा खैफोद फैया होननानै जोङो बुंनो हाया। मानो होनबाथाय जोङो बार अखाखौ जोङो फैगोन होनना मिथियो नामा? माब्ला समाव माब्ला बार अखाया माब्ला फैनानै सिलिंखार खालामफैयो, बांग्रिङा माब्ला फैयो गाव खोन्थाना फैयो नामा? माब्लाबा फैया। बेयो मा जायो, हरखाबनो फैनानै गासैबो बुहुमनि गासैबो जायगाखौ सिलिंखार खालामलाङो, नंगौना नङा? अब्लाबो जों मा खालामो? सिलिंखार खालामलाङोब्लाबो बुहुमा आरो गोदानै जोङो सोरजि जाफिनो, नंगौना? बिदिनो जोङो मानसिनि जिउआव माबा मोनसे जाथाय जायोबानो जोङो फावसायना थानांगौ बे नङा। जोङो बेजों लोगोसे जों मा खालामनांगोन? जोङो दावगानो सोलोंनांगोन, जोङो थांना थानो जों सोलोंनांगोन, नंगौना नङा? मानोनाथाय जोङो एसे मानसिसो। जोङो जुदि मोनसे जाथाय बा मोनसे घटनाखौ लानानै जुदि जोङो फावसायनानै जोङो गावखौनो गाव सुइसाइड जायोबा जोङो मा जागोन? जों लोरबां जागोन, नंगौना नङा? जों नोंसोर लोरबां जानायखौ लुबैयो नामा? जों मालाबाबो जोङो लोरबां जानो नाङा। जों मा खालामनांगौ? जों जिखि जाया प्रब्लेमजों जोङो फेस खालामनानै जोङो जिउआव जोङो दावगालांनो जोङो नाजानांगोन, नंगौना नङा? दुब्रि बिलाइखौ नुदोंना नोंसोरो? दुब्रि बिलाइखौ बेसेबां मानसि, हाजार हाजार मानसिया गाफ्लेलाङो, नंगौना नङा? गाफ्लेलाङोबाबो दुब्रि बिलाइया मा जायो? बियो हाजार गाफ्लेबाबो बियो रोदोमखांफिनो। थांना थानो थाखाय बियो मा मोनथाय दं? बे संसाराव मोनथाय दं। बे मोनथायजोंसो जोङो मा खालामो? जोङो थांनानै जोङो थायो आरो नङा? एसे मानसि हिसाबै जों मा खालामनांगौ? मालाबा गोरोन्थि जायोबा जोङो निमाहा होनो हानांगोन, नंगौना नङा? निमाहा होलायनाय बा अनलायनायासो जोंनि देरसिन धोरोम। सोरखौबा जोङो गोरोन्थि जादों होननानै जोङो डाइरेक्ट जों बुथारनो हाया, नंगौना नङा? मानि थाखाय जोङो पुलिस थायो? मानि थाखाय कर्ट थायो? मानि थाखाय आदालत थायो? बेयाव मानो बिसारखौ नायनाय जायो, नंगौना नङा? मानो होनबाथाय मोनसे सेकेन्ड चान्स होनाय थायो मानसिनि लाइफआव। जोङो सोरबा गोरोन्थि खामानि मावोबा बे मानसिखौबो जोङो मोजां, सोरखौबा नेवसिनाय, सोरखौबा लाजि फोनांनाय आरो बेखौ फेसबुकाव हगारनाया बे मानसिनि गियान जानो हाया। फेसबुकाव माखौ दिन्थियो? जोंनि टेलेन्ट, जोंनि रोंनाय, जोंनि रोंगौथि बेखौसो दिन्थियो। गुबुनखौ नांलायनाय, गुबुनखौ हिंसा खालामनाय, गुबुनखौ बखिनाय बेखौ जोङो मा खालामा? बेखौ दिन्थिया। मानो होनबा जोंहा बयहाबो न'खर थायो, बयहाबो फेमिलि थायो, बयहाबो लाइफ थायो, बयनिबो जिउआव जाथाय थायो। नाथाय बे जाथायखौ जोङो फेसबुकाव जों दे जों खनले खनले बुंनांगौ, खनले खनले सोरजोंबा नांलायनांगौ, बे जोंनि मानसिनि धोरोम नङा, नंगौना नङा? जानानै बे धोरोमखौ जोङो लानो नाङा। बेबायदि आंनि बायदिब्ला बेफोरबायदि जानांगौ। आरो बेखायनो आङो बेयाव थानाय बयबो फंबायमोनखौ आङो बेखौनो बुंनो नाजायोदि जोङो मा खालामनांगौ? स्कुल लाइफनिफ्रायनो, जोंनि कलेज लाइफनिफ्रायनो जों मोनसे सोलोंथाइजों लोगोसे जोङो गियान नांगौ। जाय गियान गैयिनि थाखायनो मानसिफोरा मानसिजों नेवसिलायो, मानसिया मानसिखौ बखिलायो। जाय मानसिया गियान थायो, जाय मानसिया धोरोम थायो, बे मानसिखौ मालाबाबो गाज्रि बाथ्रा बुंनो हाया, मालाबाबो इनसाल्ट खालामनो हाया, मालाबाबो अपमान खालामनो हाया। मोजां गोसोनि मानसिया बे जेब्लाबो गोग्लैसोनानै थानाय मानसिखौ बियो मा खालामगोन? हेफाजाब होगोन, थुलुंगा होगोन आरो मोजां लामाथिं लांनो थाखाय बियो लाना थांगोन। मानसि जोनोम जानानै जों बे बुहुमाव हिंसा जानानै जों जेबो मोना। मानो होनबा मानसिनि जिउआ थास' बिलाइनि दै बायदि, दानो दं दानो गैया। जोङो माब्ला मा समाव मा जायो हरखाबै जोङो रावबो मिथिनानै जोङो मोना आरो बेबायदिहाय। बेखायनो जों मा जानांगौ? जोङो अनज्लायनांगौ, अनज्लायनानै जोङो थानांगौ। आरो आं बेयाव बयखौबो आङो खावलायनो लुगैयो, जेनेबा दा आंनि जाय हासबेन्ड, जाय आंखौ गावनि जिउनि लोगोरि महरै गनायनानै लाबाय, आं बेखौ जोबोद गोजोननाय मोनदों। जेनेबा आंखौ दि बियो गावनि जिउनि लोगोरि हिसाबै गनायनानै लादों बा थैस' थांस'नि जोङो आगान सुरलांनो थाखाय जोङो आखायाव जोङो हमलायदों, बिनि थाखाय आं गोजोननाय मोनदों। मानो होनबाथाय जोंफोरो जेनेबा लोगो जानानै जोङो सुखु दुखु जोङो रायलायनानै, बेबो बिनि जिउनि लाइफनि बाथ्राखौ आंबो मिथिगौ आरो आंनि लाइफनि बाथ्राखौ बेबो मिथिगौ। जों आरो मिथिलायनानैसो जों मा खालामदों? जों गोरोबलायनानै मोनसे जोङो मा खालामदों? जोंनि जि आद्रा जिउ, बे आद्रा जिउखौ जोङो मोजाङै मोजां बाबेनलांनो होननानै जोङो आगानखौ जोङो सुरदो आरो बेबायदिहाय। बेखायनो आङो फेसबुकफोराव जाहाथे बिनि जि जानाय जाखांलांनाय जाथाय, बे जाखांलांनाय जाथायफोरखौ जाहाथे बुरखांफिना। मानो होनबाथाय मानसिया मोनसे चेप्टार थांखांनायनि उनाव नेक्स्ट मोनसे चेप्टार फैयो, नंगौना नङा? बे चेप्टारखौ जोङो क्लस खालामनानै जों मोनसे गोदान मोनसे चेप्टाराव जोङो आगान सुरदों। बेखायनो जों जाहाथे बिनि थांनाय चेप्टारखौबो, आंनि थांनाय चेप्टारखौबो, गासैखौबो बन्द' खालामनानै जों गोदान मोनसे चेप्टारजों जों मा खालामनांगोन? जोङो आगान सुरलांनांगोन। मानो होनबाथाय जिउखौ माजों रुजुदों? बिजाबजों रुजुदों, नंगौना नङा? मोनसे बिजाबाव जोङो गोबां पेरेग्राफ थायो। बे पेरेग्राफआव मालाबा मोनसे पेरेग्राफा जोबोद गोरलै आरो मालाबा मोनसे पेजआ जोबोद गोब्राब, नंगौना नङा? नाथाय जों बेखौ मोनसेनि उनाव मोनसेनि उनाव जोङो फरायलांबाय थानानै जोङो मा जायो? जिउआव साक्सेस जायो। बेखायनो लाइफआबो जोङो बिदिनो, मालाबा जोङो गोरलै मोनगोन, मालाबा जोङो गोब्राब मोनगोन। बेनि गेजेरजोंनो जों मा खालामनांगोन? सोलिलांनो जोङो नाजानांगोन आरो माने होनबासो जोङो जिउआव मा खालामनो हायो? जोङो साक्सेस जोङो जानो हायो। आरो बेखायनो आङो बेखिनि बाथ्राखौनो आङो बेखिनियाव बुंबाय आरो आङो बेखिनिखौनो बुंनानै आंनि बिबुंथिखौ फोजोबनाय जाबाय। मानो होनबाथाय नोंसोरखौ बिमा बिफाया सोरबा सिख्लानि थाखाय खाङाखै। मानो होनबा जोबोद खस्थ' खालामनानै फेदेरदो फोलावदो, नंगौना नङा? गोसो थोनाय हिनजावखौ लामा ससेयावसो लोगो मोनो, नंगौना नङा? लामा ससेयाव लोगो मोननाय सिख्लानि थाखाय जों बिमा बिफाखौ दुखु नाङा। बिमा बिफानि थाखाय गोबां बिबान थायो, गथ' गथाया मावनांगौआ। बेखायनो आङो दा बेयाव फैनाय सेंग्रा फंबायफोरखौ आं बेखौनो खावलायनो लुगैदों, मोजां मोननायनि थाखाय जौ फाग्ला जानो नाङा, सुइसाइड जानो नाङा, गावनि जिउखौ फोजोबनानै लानो नाङा। जोङो मा खालामनांगौ? जोङो बिनि सिगाङाव जों मोजां मानसि जानासो देखायनांगौ, नंगौना नङा? देखायनानै जों मा खालामनांगौ? फस्थाय होनांगौ, नंगौना नङा? आं बेखौ गाराबानो जागौमोन होननानै बिदि बुंलायनो हानायसो जोङो मा खालामनांगौ? खालामनानै जों लानांगौ, नंगौना नङा? बेखायनो आङो जेब्लाबो नोंसोरखौ दुरबल जानायखौ आङो थिनाखै आरो, नंगौना नङा? दुरबल जानो मालाबा आंथ' मालाबाबो दुरबल जाया, आं मालाबाबो जिउआव जेना। नांगौबा हारसिं हारसिं थाथ' थाथ' आङो मा खालामगोन? आं दावगालांबाय थागोन, अब्लाबो आङो जेना। मानो होनबा आं जिउखौ नायथारगोन, जिउआ माबायदि। आं जेननायखौ जिउआव सहसै गोबानानै लाया आरो माने। बेखायनो आं नोंसोरखौ बुंदों, जेननायखौ जिउआव मालाबाबो मा खालामनो नाङा? सहसै गोबानानै लानो नाङा। आंनि फरायसाफोरखौबो आं जेब्लाबो क्लासाव हाबबा बेखौनो गले गले बुङो आङो। माने जिउआव मालाबाबो जोङो जेननायखौ गोबाना लानो नाङा। जों जेब्लाबो मा खालामनांगौ? दावगानांगौ, दावगानांगौ, दावगानांगौ। सानसेबाबो जोङो मा खालामगोन? जोङो देरहाथारगोनानो, नंगौना? मानोबाथाय नोंसोर साननानै नाय, फांसे बिफांखौ गायोब्ला जोङो थाबनो बिनि फिथाइखौ मोनजाया, मोनजायोना? जोङो बे बिफांखौ जों नेनो नांगोन ना नाङा? जोङो गायनानै दै होनांगोन, हासार होनांगोन, जोथोन लानांगोन, नंगौना नङा? बिदिनो जोंनि लाइफआवबो जोङो मा नेनो नांगोन, वेट खालामनांगोन। नेयोबाथाय नेनायनि फिथाइया जोबोद मा होनना बुंदों? गोदै गोदै। बेखायनो जों मा खालामनांगोन? जोंनो सहायनो हानाय गुन थानांगोन, धैज्य थानांगोन, जोंनो दावगानो हानाय जोंनो गुन थानांगोन आरो जोङो। गुबुननि बाथ्रा बुंनायाव जोङो गोसोखौ दुरबल लानो नाङा आरो अब्लानो जोङो जिउआव मा खालामनो हायो, जोङो साक्सेस जोङो जानो हायो आरो आं बेखौनो खावलायो आरो फंबायमोनखौ।